खुलुमका जतो रांगसाकनि ताकु बुकुक सं मा सं रक्तो नरक साइमन खना बल्लाय ब्लाइके सिन बगे बल्लाय स्पेशल साल तांगी हिंकाय 4 जुलाई महाराष्ट्रनि बर्थडे बुबाग्रानि बर्थडे चिनि बुबाग्रा प्रद्युत किशोर मानिक्य बिनि बर्थडे खनांगनानि थाङै दङ एभ्रि इयारनो जों बिनि बर्थडे नि सालो हामसानि साल यूनिटीनि साल नेपालायलाय दङ अबा हाकिनो खनानि जे बर्थडे नि सालाव जों यूनिटी डे एबा थानसा साल नि जों पालायनानै थाङै दङ अ पालायमानि बिसिंते गोबां मा जागावो जानि ब्लगाव जों एक्टिविटीज जों खालाय दङ एमएलए संनाय एमडीसी संनाय गोबां मचुगिया बर रक्तब जों सुबानाय स्टूडेंट्स रक जों टाइम स्पेंड खायनाय बाक्सा स्टूडेंट्स रक जों खाता कलम बय रक फायरनाय गोबां मा जागाव जों केक रक काटिंग खाय सेलिब्रेट खायमानि बिसिंते ऐसे पॉजिटिव मैसेज बुबाग्रानि बर्थडे नि सालो जों थानसा साल नै पालक जाकने हायस ताय दाल बिदाल एक्टिविटीज नि बिसिङाव खना हाय सालो जों फुटबल टूर्नामेंट रक नाराक जाखा इवेंट मुलुगाव फुटबल टूर्नामेंट खना संनाय जे जागाव आं कन्टेस्ट खाय दङ रामचंद्रघाट कन्स्टिट्युएन्सी आ जागाव जों फुटबल टूर्नामेंट खाय जाखा ताय बनि परेबो जों तायबो दाल बिदाल स्टूडेंट्स रक बाय जों माय फाइसार रक सावै जों टाइम स्पेंड खायनाय खनानि सालो बुबाग्रानि जे थानसा सालो जतनो खाका हमया फरि आइनो हाय जतनो पीस नि बिसिंतै खा तंग थकपानि बिसिंतै कायसाताय कायसनो चुबालायै थानसा देनो सेलिब्रेट खायलाय नि आनि खाका हमनो रक जतनो याफार जाव हामबाय